बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। गवालपारा पुलिसा गं 106 खावनाय बाइकफोर बोखांदों। आसामनि गवालपारा जिल्लानि पुलिसा सिखावफोरनि बेरेखा अपारेशन खालामनानै जाफुंसार जानो हायो। बे अपारेशनाव गवालपारा पुलिसा खमैबो 106 खावनाय बाइकफोर बोखांनो हानायजों लोगोसे 29 सुबुंफोरखौ हमनो हायो। गवालपारा पुलिसा बे अपारेशनखौ खमैबो 20 सानसिम खालामदोंमोन। पुलिसा मिथिहोनाय बादिब्ला बे बाइकफोरखौ गुबै बिगोमाफोरनि आखायाव गथायनायनि थाखाय थियारि खालामनाय जादों आरो बिनि बागै गुवारै उनाव फोरमायनाय जागोन होनना। बियो दासिमनि गेदेरसिन खावनाय बाइकफोर बोखांनाय जाथाय होननानै आसामनि एडिजिपि जिपि सिंहआ फोरमायदों। नैथियाव दङ। बाक्सायाव ड्राग्सजों लोगोसे 4 ड्राग्स फालांगिरिखौ हमदों। बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थानानि मोनसे टीमा कुमारिकाटा सेसा पानिनिफ्राय सिग्रोमनानै गोबांथार बिबांनि हेर'इन ड्राग्सजों लोगोसे 4 ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हायो। सिमला पुलिसा 4 ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे गंबा मबाइल फन, गंसे बिलाथि कार आरो गंथाम मटर साइकेल बोखांनो हायो। हमजानाय 4 ड्राग्स फालांगिरिफोरखौ थुलुंगा बसुमतारी, मानब प्रतिम सत्येन्द्र, मोहाम्मद आलिउद्दिन रहमान आरो सन्जय बसुमतारी होनना सिमला पुलिसा सिनायथि होदों। मख'नो गोनांदि बे 4 ड्राग्स फालांगिरिफोरनि गेजेराव थुलुंगा बसुमतारीया 50 नं तामुलपुर बिधान सभा बियाबनि बिपिएफ दोलोनि बिजाथि गसंनानै बिजेपि दोलोआव हाबफैनाय रंजाखुंगुर बसुमतारीनि फिसाज्ला होनना सिनायथि होदों। बिपिएफ दोलोनि बारग' बिजाथि थामहिनबा बिजेपि दोलोआव हाबफैनाय रंजाखुंगुर बसुमतारी बिथांनि फिसाज्ला थुलुंगा बसुमतारीया दायो ड्राग्स फालांगिरिनि दायाव सिमला पुलिसनि आवथायाव दं। थामथियाव दङ। क'क्राझारनि सासे लाइमोना इन्डिया बुक रेकर्ड 2021 आव मुं आरजिनो हादों। बिटिआरनि गाहाय सदर क'क्राझार वार्ड नम्बर 4 नि थागिबि राहुल शर्मा आरो सन्दा शर्मानि फिसाज्ला 22 बोसोर बैसोनि आर्यान शर्माया दुलाराय आसामजों लोगोसे बिटिआरनि रायजो राजाफोरनि गेजेराव गोग्गानाय लाबोदों। एसआरएम मुलुगसोलोंसालि दिल्ली केम्पासनिफ्राय अट'मबाइल इन्जिनियाराव बिटेक उथ्रिसारनाय फरायसा आर्यान शर्माया मबाइलजों 30 मिनिटावनो 175 बिफां लाइफांजों बुंफबनाय समायना सावगारि, बिबारफोरनि सावगारि, मिथिंगायारि सावगारि सेबखांनाय अनलाइन बादायलायनाय उथ्रिसारना इन्डिया बुक रेकर्ड 2021 बोसोराव मुं आरजिनो हायो। ब्रैथियाव दङ। आसाम सरकारा रेड जन जिल्ला आरो ग्रीन जन जिल्ला फोसावदों। थांनाय 7 साननि गेजेराव कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया जाय जिल्लाफोराव बांनो हमदों बेफोर जिल्लाफोरखौ रेड जन महरै सिनायथि होदों आरो बेफोर जिल्लाफोरनि जाय ओनसोलाव बांसिनै कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया गोबां बेफोर ओनसोलफोरखौ हटस्पट महरै सिनायथि होदों। मख'नो गोनांदि आसामनि गं 15 जिल्लाफोरखौ रेड जन महरै फोसावना होनायजों लोगोसे गं 15 रेड जन जिल्लाफोरनि गं 220 ओनसोलफोरखौ हटस्पट थावनि महरै सिनायथि होदों। गं 15 रेड जन जिल्लाफोरा जादों मरिगाव, गलाघाट, सनितपुर, बिश्वनाथ, लखिमपुर, जरहाट, तिनसुकिया, गवालपारा, डिमा हासाव, बाक्सा, शिबसागर, धेमाजि आरो नगाव। बेराफारसेथिं जाय जिल्लायाव कर'ना भाइरासआ थांनाय 7 साननि गेजेराव खमायलांनो हमदों बेफोर जिल्लाफोरखौ ग्रीन जन जिल्ला महरै फोसावना होदों। मख'जाथावदि बाक्सा जिल्लानि तामुलपुर, कुमारिकाटा, नाग्रिजुलि आरो नावकाटा ओनसोलफोरखौ हटस्पट महरै सिनायथि होदों। बाथियाव दङ। क'क्राझाराव सिलाइजों लोगोसे सासे मैहुर फालांगि हमदों। क'क्राझार पुलिसा सासे मैहुर फालांगिखौ क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय बिसमुरि ओनसोलनिफ्राय हमनो हायो। हमजानाय सिखाव फालांगिखौ गसाइगाव महकुमानि अमृतपुर थराइबारि गामिनि थागिबि 41 बोसोर बैसोनि हसिया नार्जारी होननानै सिनायथिनायजों लोगोसे आखाइजों बानायनाय गंसे सिलाइ आरो गंसे दंफां हाखावग्रा आगजु बोखांनो हायो होनना पुलिसा फोरमायदों। हमजानाय सिखाव मैहुर हसिया नार्जारीया थांनाय माखासे समनिफ्रायनो बिसमुरि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय गरिबिल गामिनि थागिबि नलेश्वर बसुमतारीनि न'आव खारखोमाना दंहैयोमोन। सिखाव मैहुर हसिया नार्जारीखौ पुलिसा संदाननानै थांनाय हराव हमनो हायो। दथियाव दङ। मेट्रिक आरो एचएस आनजादाव नाम्बार होनायनि डकुमेन्टखौ जमा होबाय। दिनै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो जमा होनाय जागोन आरो गाबोन गुवारै फोरमायनाय जागोन होनना सोलोंथाइ मन्थ्रि रानज पेगु बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव रोखा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।